खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो सानफ्रोमबो फुंबिलि समाव बे चेनेलाव गोदान खौरां लाबोबाय थानाय जायो। बेनिखायनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो बे चेनेलनि गेजेरजों खौरां नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। हिन्जावसा फरायसाखौ गाज्रि आखु दिन्थिनायनि दायाव कलेजनि फोरोंगिरिखौ हमदों। हर गेजेराव सिग्रोमनानै सा 7 वान्टेड डाकाइतफोरखौ पुलिसआ हमनो हादों। आसाम सीएमआ लाइमोनफोरनि थाखाय जीवन प्रेरणा हाबाफारिखौ सिनायथि होयो। ग्रेन्डमास्टार वानियं लीआ बड'लेण्डआव ताइक्वान्ड' फोरोंथाय बादा खुंगासिनो दं। सिंथामनि सासे थागिरिया नंखाय टेलिग्राम एकाउन्टनि गेजेरजों इनभेस्टमेन्ट स्केमआव 6.36 लाख रां थगायजादों। भारतआ जारिमिनारि गिबि आईसीसी आइजोफोरनि बुहुम कापनि बिमुंखौ देरहानो हाबाय। खोला आफ्रिकाखौ 52 रानजों फेजेननो हादों। आयेन बेरेखायै बेरामिफोरखौ फाहामथाय डक्टर महरै होनायनि दायाव आसामनि सानै हमदों। जयपुराव जौ फेनानै डाम्पार ट्राक सालायगिरिया सा 19 सुबुंनि जिउ खहा आरो गोबां जोखोम खालामदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। हिन्जावसा फरायसाखौ गाज्रि आखु दिन्थिनायनि दायाव कलेजनि फोरोंगिरिखौ हमदों। गुवाहाटी फसंथानाव फरायसाखौ गाज्रि आखु दिन्थिनायनि दायाव फोरोंगिरिखौ खायो। गुवाहाटीनि काहिलिपारायाव थानाय एसियान इन्स्टिट्युट अफ पेरामेडिकेल साइन्सनिफ्राय आथोनारि गाग्लोबनायनि मोनसे सोमोनांथाव जाथाय जादों। आब्दुल करिम मुंनि सासे फोरोंगिरिनि सायाव बेचेलर अफ फिजिअथेरापि (बीपीटी) प्रेक्टिकेल क्लासनि समाव सासे आइजो मेडिकेल फरायसाखौ गाज्रि आखु दिन्थिनायनि अजद होनाय जादों। बोलि जानांनाय हिन्जावसाया आदिबासि सुबुं माहारिजों सोमोन्दो थानाय आरो आदिबासि वेलफेयार बर्डनि स्कलारशिपनि सिङाव फरायगासिनो दंमोन। जाथायनि उनाव बियो अजद होयो आरो भगदत्तपुर पुलिसआ दायनिगिरि फोरोंगिरिखौ खायो। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला आब्दुल करिमआ सिगांबो बे एखे फसंथानावनो बेफोरबादि गाज्रि आखु दिन्थिनायनि अजदजों मोगा-मोगि जानांदोंमोन। पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। बिबानगिरिफोरा बेखौबो नायबिजिरगासिनो दं दि फसंथाना सिगांनि अजदफोरनि सायाव माबाफोर राहा लादोंना लायाखै। नैथि खौराङाव दङ। हर गेजेराव सिग्रोमनानै सा 7 वान्टेड डाकाइतफोरखौ पुलिसआ हमनो हादों। मोनसे गिदिर अपारेसनाव बशिष्ठ पुलिसआ गुवाहाटीनि खानापारानि कयनाधारनि खाथियाव हर गेजेराव सिग्रोमनाय समाव सा 7 मस्ट वान्टेड डाकाइतफोरखौ हमनो हायो। हमजानाय दायनिगिरिफोरनि मुंखौ लखिमपुरनि सुरज आली, जाकिर हुसेन, महम्मद आली, नगावनि आबुल कासेम, आमिर हुसेन, आलाउद्दिन आरो सनितपुरनि आइनुल हक होननानै सिनायथिनाय जादों। पुलिसआ 98,500 रांनि नंखाय रां, गंनै गारि, मोन 10 मबाइल फन आरो लुथिनायाव बाहायजानाय दंफांनि लावथिफोरखौ बोखांनो हायो। गिबि नायबिजिरनायाव गोबां जिल्लाफोराव सिखाव खावनाय आरो नंखाय रांनि जाथायफोराव बे हान्जानि लोब्बा दं होननानै मिथिनो मोनो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बिसोरनि हेंथायै सिगांनिफ्रायनो गोबां केस रेजिस्टार खालामनाय जादों। बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। थामथि खौराङाव दङ। आसाम सीएमआ लाइमोनफोरनि थाखाय जीवन प्रेरणा हाबाफारिखौ सिनायथि होयो। समबारखालि आसाम सोरखारा गुवाहाटीआव गोदान जीवन प्रेरणा बिथांखि जागायदों। बिथांखि बायदियै 2025 मायथाइनि ग्रेजुवेटफोरा बोसोरसेनि थाखाय दानफायाव 2,500 रां मोनगोन, जायनि रांखौ थोंजोङै बिसोरनि बेंक एकाउन्टआव होनाय जागोन। बे राङा फरायसालिमायाव मुं थिसननाय, हस्टेलनि मासुल आरो हान्थामेलानि थाखाय हेफाजाब होनो थाखाय। 2026 मायथाइयाव ग्रेजुवेट जानाय फरायसाफोरा 2027 मायथाइयाव हेफाजाब मोनजेनगोन। सोरखारि साख्रिआवला, मन्थ्रि एबा एमएलएफोरनि गथ'फोरा आरजाथाव नङा। बोसोरारि 10 लाख रांनि बांसिन आरजिग्रा नखरनि सुबुंफोरखौबो एरख'नाय जादों।
सोरखारा बुङो दि बेनि थांखिया लाइमोनफोरखौ गोख्रों खालामनाय आरो सोलोंथाइ आरो रोंगौथि जौगानायाव रांखान्थियारि हेंथाफोरखौ बोखारनाय। ब्रैथि खौराङाव दङ ग्रेन्डमास्टार वानियं लीया बड'लेण्डआव ताइक्वान्ड' फोरोंथाय बादा खुंगासिनो दं। समबारनिफ्राय क'क्राझारनि बड'फा नोगोराव थानाय चिकनजार जिमनासियामाव सप्ता मोनसेनि थाखाय ताइक्वान्ड' फोरोंथाय बादा जागायदों। बे हाबाफारिनि थांखिया बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन (BTR) नि लाइमोन मार्शल आर्टिस्टफोरनि रोंगौथिखौ बांहोनाय। अल बड' ताइक्वान्ड' एस'सिएशनजों खुंजानाय बे बादायाव क्युर'गि, स्पेरिं आरो पुमसे महराव जागायजेन्नाय आरो गोजौ थाखोनि फोरोंथाय होनाय जायो। गुबुन गुबुन BTR जिल्लाफोरनिफ्राय सा 50निबो बांसिन बाहागो लागिरिफोरा बाहागो लागासिनो दं। बे बादायाव मोनसे गाहाय नोजोर बोनो हानाय जायगाया जादों खोला करियानि 8थि दान ब्लेक बेल्टनि ग्रेन्डमास्टार वानियं लीनि बाहागो लानाय, जाय बिथाङा बड'लेण्डआव गावनि गिबि दावबायनाय समाव सेसन खुंगासिनो दं। बेखेवनाय समाव गावनि बिबुंथिनि समाव ग्रेन्डमास्टार लीया मार्शल आर्टआव भारतनि गोहोखौ नोजोर होनानै गेलेमुफोरनि गुदि दाथाय आरो फोरोंथायनि खाबुफोरखौ जौगाहोनायनि गोनांथिखौ फोरमायो। बिथाङा बर' हारिनि धोनि हारिमु आरो आलासि सिबिनायखौ बाख्नायदों। एस'सिएशननि मावख'गिरिफोरा बुंदों दि बे बादानि थांखिया बे ओनसोलाव ताइक्वान्ड'नि थाखाय मोनसे गोख्रों बिथा गायसन्नाय आरो बांसिन लाइमोनफोरखौ बे गेलेनायखौ लानो थुलुंगा होनाय। बाथि खौराङाव दङ सिंतामनि सासे थागिरिया नंखाय टेलिग्राम एकाउन्टनि गेजेरजों इनभेस्टमेन्ट स्किमआव 6.36 लाख रां थगायजादों। सिंताम स्किमआव सासे जायगानि थागिरिया 27 जुननिफ्राय 3 सेप्तेम्बरनि गेजेराव मेसेजिं एप टेलिग्रामाव नंखाय एकाउन्टनि गेजेरजों रां थिसननायनि उनाव 6,36,445 रां खोमाना लानो गोनां जादों। थगायग्राया मोनसे आयेन गोनां कम्पानिनि जानानै खामानि मावदों होननानै दाबि खालामो आरो गोबां रिटार्ननि खोथा होनानै गोबां बेंक एकाउन्टआव गुगोल पेनि गेजेरजों रां दैथायहरनो थाखाय भुगिनांनाय सुबुंखौ फोथायहोयो। उनाव थगायग्राया गोमानाय रांखौ मोनफिननायनि मिजिंजों बै सुबुंखौ आरोबाव 1 लाख रां होनो थाखाय नारसिनदोंमोन, नाथाय बियो मोनसे सोलोमोन। थगायनायखौ मोनदांनानै भुगिनांनाय सुबुङा अजद होयो आरो बिबानगिरिफोरा नायबिजिरनायखौ जागायदों। पुलिसआ सुबुंफोरखौ सांग्रांथि होगासिनो दं दि अनलाइन इनभेस्टमेन्ट प्लेटफर्मनि सायाव बांसिन सांग्रां जानो। बिसोरनि वैधथिखौ फोरमान खालाम आरो माब्लाबाबो फोरमान खालामजायै फुंखाफोरजों गावारि एबा राङारि फोरमायथिफोरखौ माब्लाबाबो शेयार खालामा। द'थि खौराङाव दङ भारतआ जारिमिनारि गिबि ICC आइजोफोरनि बुहुम कापनि बिमुंखौ देरहानो हाबाय। खोला आफ्रिकाखौ 5-2 रानजों फेजेननो हादों। 2 नबेम्बर 2025 रबिबारखालि भारतनि आइजो क्रिकेट हानजाया गिबि खेबनि थाखाय ICC आइजो बुहुम कापनि बिमुंखौ देरहानानै जारिमिन सोरजिदों। बिथांमोनहा DY पाटिल स्टेडियामाव जानाय फाइनालाव खोला आफ्रिकानि आइजोफोरनि क्रिकेट हानजाखौ 5-2 रानजों फेजेनो। बे देरहानाया भारतनि आइजो क्रिकेटनि थाखाय मोनसे मख'जाथाव जाफुंसारनाय। स्निथि खौराङाव दङ आयेन बेरेखायै बेरामिफोरखौ फाहामथाय डक्टर महरै होनायनि दायाव आसामनि 2 हमजादों। आसाम पुलिसआ सिलचराव गनायजाथाव मेडिकेल रोंग'थि गैयालासे बेरामिफोरखौ फाहामथाय होनायनि दायाव साननैनि गेजेरावनो 2 नंखाय डक्टरखौ खादों। गिबि हमनायखौ 1 नबेम्बर खालि जेब्ला पुलिसआ फोथायथाव खौरांनि सायाव बिथा खालामनानै छटा जालेंगानि थागिरि सपल रयखौ खायो। मावख'आरिफोरनि बादिब्ला रयआ गोबाव समनिफ्रायनो डक्टर महरै सिनायथि होबोगासिनो दंमोन। गावनि फार्मासीनि सिङाव बेरामिफोरखौ नायबिजिरगासिनो दंमोन। बियो गावनि आयेन बेरेखा प्रेक्टिसखौ सोलिहोबाय थानो थाखाय फार्मासीनि साखाथियाव मोनसे आलादा डक्टरनि खथाबो फसंदोंमोन। सिग्रोमनायनि उनाव पुलिसआ बिथांनि हेंथायै गोबां आयेनारि राहा लादों। 8थि खौराङाव दङ जयपुराव जौ फेनानै डाम्पार ट्राक सालायगिरिया सा 19 सुबुंनि जिउ खहा आरो गोबां जोखोम खालामदों। राजस्थाननि जयपुरनि लहामन्डी र'डआव जौ लोंनानै गंसे डाम्पार ट्राक सालायगिरिया जाब्रबथाय जाखांनायनि जाहोनाव खमैबो सा 19 सुबुंनि जिउ खहा जायो आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जायो। जौ फेनानै थानाय ट्राकआ कन्ट्रल खोमानानै 5 किल'मिटारसो गोख्रैथिजों खारबाय थानाय समावनो गारि आरो मटर साइकेलजों सौग्रावो। रैखाथि हानजाया गोख्रैनो हाबफैयो।
जोखोम जानाय आरो गाज्रि जानाय गारिनिफ्राय थाबथानानै थानाय सुबुंफोरखौ बोखांनो हायो आरो खाथिनि देहा फाहामसालिफोराव लानानै थाङो। गारि सालायगिरिखौ हमनानै दोननाय जादों। मावख'आरिफोरा जौ लोंनायखौ रोखा खालामनो थाखाय मेडिकेल टेस्ट खालामगासिनो दं। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ दुखु फोरमायदों। नखरनो दुखु फोरमायो आरो साफ्रोमबो थैनाय सुबुंनि नखरनो 2 लाख रां आरो जोखोम जानाय सुबुंफोरनो 50,000 रां अनसुंथाइ होगोन होननानै फोसावो। हादोरसानि गिबि मन्त्रि भजनलाल शर्मा बिथाङा मावख'गिरिफोरखौ बिथोन होयो दि भुगिनांनाय नखरफोर आरो जखम जानाय सुबुंफोरनो गासैबो रोखोमनि हेफाजाब होनो नांगौ। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।